जोंनि बुबाग्रानो जे मानिक साहा जे बुबाग्रा ता होनदिहनै दिनै बुमुंखौ दिहनै सामानिनो बेलाय बेलायखौ जों TWF जत बुकुक जों सेलेंजाक जोंनोबो नायस्लेवो आबोनि बाङै जोंनि बुरैरक जतनो खादुजाक जतनो जोंनि बिखुब रेलिखौ जतनो फायजाक दले दलेखे फायजाक आबोनि बाङै जोंनि बुरैरकनो आंकयो जोंनि बुबाग्रानो जों बुबाग्रा हेखे जे मानिक साहा बदे बुबाग्रा होनाय बांलादेशनि बदे बुबाग्रा होनाय जोंनि बुबाग्रानो जोंनो बुबाग्रा होनाय निराव होनानै नांया जोंनि बुबाग्रानो आबोनि बाङै जोंनि बुबाग्रा TWF बुरैरकनो जत जोंनि 19टा दफा बरकनो आंकयो जोंनि बुबाग्रानो जे निन्दारो माने मानिक साहारो माने जों बनो जों जवाब रोनाय जों जवाब रगैबो दंगो जे समयगा जोंनि बुबाग्रानो हाया निराव ककपिरो ओ जराव जोंनि TWF जतनो बासाजाक जतनो खाथनजाक जतनो जों दुख नांजाक जोंनि बुबाग्रानि बाङै आबोनि बाङै आं मानिक साहानो कयनानि मुसुगो नोंनि मानिक साहा नों त्रिपुरा राज्योनिनो मुख्यमन्त्री नों जुगया दिनै जोंनि बुबाग्रा निनि 14 गुस्टिनि आचाइमानि सिगां जोंनि हाबाय गोरोंजाक जोंनि बुबाग्रानो नों दिनै सिनिया बुबाग्रा ता होनदि बुमुंखौ दिहनै सानो बेलाय नों रं नों मुख्यमन्त्री सिंगानि नों काबिलिया नों मुख्यमन्त्री सिया कायरदि नों दफानि बाङै गाहाम हामिया नों तुइदुलनाय नों तिसानाय मोथांनाय होनै नों बासा मानि जागावो दिनै सिरि बुबाग्रानो अमो हायके सामानि निनि जुगया आबोनि बाङै आं मुख्यमन्त्री त्रिपुरा राज्योनि मानिक साहानो आंकयो निनि काबिलया निनि मुख्यमन्त्री सिनो याकरैदि जोंनि बुबाग्रानो अमो हायके कोनो दिनतै रिएक्शन तानादि नों बुबाग्रानो जदि रिएक्शन तेवाय सानाखा हांके जों TWF नि त्रिपुरा मोथा YTF जों आसक तंलाक जों तै दुसबा कतर खायनाय जों थैया सागनो जुग जों से थैया साग जों बुबाग्रानि लगेयाव तंनाय जों बुबाग्रानि हामिया कक खनायबो माया बुबाग्रानि कक जों हामिया साया खनायनि माया आबोनि बाङै TWF जतनो बासाजाक जतनो जों ताबो खाथन लायजाक जों बिखु मिसिल जतनो फायजाक ताबो हामबाय Bangladesh punya awal bubagrana Syria. Bangladesh punya awal bubagrana Syria. Manik Saha hai. BJP BT hai. Tripura government hai. Manik Saha murdabad. Manik Saha che. Manik Saha murdabad. Manik Saha sin bubagrana yang baik singapura Selenggo. Manik Saha je kok samara sing Tripura sok Selenggo. Biniok kok firogi mana nai. Manik Saha murdabad. BJP FFT murdabad. Tripura Sarkar murdabad. Abdus kata saya itu sawa. Manik Saha Bangladeshi. Bangladeshi punya awal bubagrana Syria. Manik Saha Bangladeshi. Manik Saha Bangladeshi. Putri paje. Udah. Tarum deh. Baik, kuliah sini jodoh media tak hoax no.
जों जतन साइमानो त्रिपुरा हास्ते गनांगै जत सिनि त्रिपुरा सरक बेलाइनो बखाव मुक्ति क्लाइजाक बखाव बेलाइनो जों कस्त लाइजाक तामनिनबा जों साइमानो थांनाय 22 तारिख मेआव सिनि त्रिपुरानि जे मुख्यमन्त्री होनजांनाय मानिक साहा बसिनि बुबाग्रा सिनि 196 किं सिनि महाराजा प्रदुत बिक्रम किशोर मानिकनो बसाव जे बनो बुबाग्रा ताहिनि जों अबनो साना नायो जे बिनि आ सामानि जागाव बरनि पार्टीनि कासे कन्फ्रेन्स आ पार्टीनि कन्फ्रेन्स नाकिबा बुबाग्रानो तैजा डिस्कशन हों नाकिबा पार्टीनि तैसा डेभलपमेन्ट तैजा बर डिस्कशन हों अबनो नायो जों नुखा सिनि त्रिपुरा राज्यव 72 इयर्स 72 बছর अमहाय राजनीति सित्रा थमानि जों नुगियाखौ तिनि जोंमनो परिमाण मानो जे बीजेपी पार्टी टोटली इलिटरेट पार्टी बरनि कोनो वेल ट्रेन पार्टीया बर सुदु मात्र बुबाग्रा बसनो बासिनि राजबंशनो बाहायके हामिया सामिमान जों साइमानो जों अबनो वानसोखौ पयते खायो जारा जारा बांलादेशनि फाइनाय बर बुबाग्रानो सिनिमुंक्रै बर बुबाग्रानि कोनो लाइबुमा साइमानिया आ बरनो बुबाग्रानो बुबाग्रा होननानै बरनि खुगो फाया जों साइमानो अ हानि जों बसारब जों साइमानो सिनि अ हा राजारनि हा राजार बायदि दजाखा आबोनि बागै सिनर जों बुबाग्रानो जों सिनि बुबाग्रानो जों मानि तमनो नर बुबाग्रानि मानि हांकाय नर अकक सानानि नर बसक जरति दरकार नर तिनि ब हावा फायै तिनि मानिकसा बर मुख्यमन्त्री तंमान आंगाबो सां तिनि साना नाय जों माय गोबां मा सिचुएशन गोबां मा नुखा थांनायाव बाहायनो जों रोमान स्क्रिप्टनो तिलायै सिनि बुबाग्रा जेफोर रोमान स्क्रिप्टनि कक सारपुरि बाहायनो रोमान स्क्रिप्टनि तै तंनाय र जारा ताबुक बीजेपी आईपीएफ तेव तंनाय सिनि गोबां मा नेतारक सिनि लिडारसक सिनि तिप्रा सरक आसे खामुं सिनिया कक साविब तिनि बार बर क्लाइमा तंग तामनि बागै क्लाइमा तंग निजिनि हा निजिनि लाइबुमा निजिनि राजारनो हामिया साइपनो बर आरो क्लाइमा तंग आबनो सिमिया जेफोर सिनि बुबाग्रा सिनि एभिएशन मिनिस्टार आदको ज्योतिदि आदित्य सिंधियानो जेफोर सिक्या महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट ककब्रबाय एनाउन्स खाया नोंथों आफोर साफोर बसिनि जत तिप्रासा बीजेपी नि एमएलए जत बीजेपी नि एमडीसी बीजेपी नि मिनिस्टार तिप्रासा रक जतन सिरिं आफोर बर कोनो कक थाइसा साइमानिया तिनि संगमनो साइमानो जे आ तंनाय मर आ जे तंनाय बर रक बीजेपी आईपीएफ ति तंनाय सिन तिप्रासा रक बर तामनि बागै तं आबो जों ताबो स्राय किसिसा रांनि बागै निजिनि दफा न सिनिलिया निजि राजा न सिनिलिया आवन बाय जों तिनि अरनि सिमि सिनि 12 टाका जला असेम्बली कन्स्टिट्युएन्सि निगै जों तिनि सिनि जम्पुइ जला बाजार जों तिनि बिनि अ जे सिनि तिनि अर सिनि बिक्षोभ रैली याखबा प्रोटेस्ट रैली मानिक साहा नों अ त्रिपुरानि मुख्यमन्त्री नानि निनि क्वालिटी क्रिखौ हायसि त्रिपुरानि मुख्यमन्त्री नों क्वालिटी क्रि तांनि बाहिन्दि नों राजानि हावा तंगै नों अ जागा मुख्यमन्त्री नानि हांके नों अर राजानि सिगे नों अरनि कुनु क्वालिटी क्रि जों साइमानो डेमोक्रेसि ताबो राजतन्त्र बायथांमोननि परे जों ताबो गणतन्त्र जोंहाबो कामके बुजियो दिनै इउटिउब तंनाय गोबां मा नायनि रबो सावनाय त बेरन राजा तं जों वानसुगो सिनि राजा ताबुक सिनि राजा करैनो समाज तबनो ब सिनि राजा सिनि 186 किं नरक जतन साइमानो सिनि महाराजा बीर बिक्रम थिमानि यागलो सिनि महाराजा क्रीट बिक्रम किशोर मानिक आसो बिसे खाइजाका आबनि यागलो सिनि महाराजा क्रीट बिक्रम किशोर मानिक थिमानि यागलो सिनि बुबाग्रा प्रदुत किशोर मानिक बहादुर बबर आसो बिसे खाइजांनो आबो प्रमाण जों तिनाबो बान्दगै सामानि कग्या सिनि राजानो जों राजानि हांके नरक जासंनो जों राजा ताहनि नर जासंनो फोरोंथिनाय सिनि लाइबुमा जों साइमानो सिनि लाइबुमा जों सामनो बुबाग्रा हनाय सिनि बुबाग्रा साबो जों आबो कामकेन साइमानो आबो नरक जों नाया आबोनि बागै नरक अमाय राजनीति सित्रा राजनीति थांनानै बन्द खायदि जों तिप्रा सरक हायनो सिरिं तंगला सिनि बुबाग्रानो जों डिफेन्ड खायनाय जेफ्रु साकमां जे कथां तंसाक जों बुबाग्रानो लगिरि थांनाय अ तिप्रा सरक बुबाग्रानि बै ताबो खायगजाक अ तिप्रा सरक बुबाग्रानो थियासक लगिरनाय नरनि बीजेपी ताइ बिसि क्रिखा नरनि कमरानि सपायकेनो आं वानसु तामनिन्दि जे बुबाग्रानो अटैक खायनाय जे बुबाग्रानो हामेसानाय आबो दिन बिसि दिन टिकिया बर दिन कमरि माथाम हायसि नरनि ताइ बिसि हांकनो सिजांनाय बीजेपी अ असंसारनि बिसक जरतै तंनाय अ त्रिपुरा हास्ते बीजेपी गमाय थांनाय हायसि बीजेपी नि एकता चिनो तंगला अ त्रिपुरा हास्तेव आबोन बागै जों जत सिनियर त्रिपुरा मथा TWF YTF निंगै मानिक साहा ताइ बीजेपी पार्टीनो टोटली जों निन्दा जानांगौ नासलेवो नरनि महाय सित्रा राजनीति सित्रा तैदुलमुं सित्रा पार्टीनो जों कखनो ओइ त्रिपुरा सरल गिरगला आबोन आं कयनाय जे आ जागा तंनाय दाबो कसाय तंनाय आरो त्रिपुरानि मन्त्री हिनजाय रक त्रिपुरानि MLA MDC हिनजाय रक बीजेपी आईपीएफ तिनि
नरक फायदी सिनी बुबाग्रानि जे आसंग तंमा जागाबो नरक तिनी आर किसी सारांनि बागै नरक तिनार कलगै तंनि लाब करै जों साइमानो सिनी अ हा बुबाग्रानि हा नरक सिनी थानसानि मारियो फायदि आफुरसे अ माहि मानिक साहस अनो जों ताइबो क्राके नों आं जों जतने मिलबै जवाब क्राकरि माने हायसि आ मिनिस्टार पोस्टनि बागै आबनो याकारि फायदि बरनो जों सिनी हावा जों बाइके रुल खायनाय जों आबनो जों जतने पाल बाक्सके बरनो जों नगरि मासानाय जों तिनि नुखा सिनी क्षत्रिय समाज कलाय रक कलाय समाज ताइ जमाते हदानिति काइसा प्रेस मिट नुखा बर तो कुनो पार्टी बे रिलेटेड करै बरक बो साइतंगो बुबाग्रा न बुबाग्रा खनिया बा ताहिंदी माने बागै बरबो तिनि काइसा प्रेस मिट खूब काहाम के खाइया बरबो तिनि सिनी दफा हदानिति वान सुगुनि बर तिनो पक्साव हाइसि आबनो बनि आं सानाय दिनि गोबां मा जों तिनि अर बुबाग्रानि बागै नरक सिनी गलगो नगो सिनी तिप्रा मथानि फ्लेग पानो जों सुरु तिप्रा मथारा सिमना बुबाग्रा नागवा जोंका डिफेन्ड खाइसनेबा बुबाग्रा तिप्रा मथानि बागै सिमिनिया बुबाग्रा बीजेपी खाइने तिप्रा सानोबा हामजागो सीपीएम खाइने तिप्रा सानोबा हामजागो आईपीएफ खाइने तिप्रा सानोबा हामजागो नरक से थानसाव फाइमानिया के जों बुबाग्रा ताइ तामन नंग तामनि रिंसिनाय बुबाग्रा 2023 नि इलेक्शन सिकांगिया 21 नि जेफोर तिप्रा मथा खानान से सिकांनो जत तिप्रा सलिदारनो थानसनि खरंग रिंजाक फाइ मानिया जतनो जानी जानी इगो जानी जानी मुचुमानी किसिसा एमएलए माना मुचुंगु किसिसा मंत्री माना मुचुमान बागै फाइमानिया सिनी विधानसभा त्रिपुरा हास्तेव 60 से सितंगु साइजन तो जतनो बासाय माले एबले त्रिपुरा सरक आरन बिसिङ एसटी बो तोतंगु आबनि बागै आं आबन कयनानि मुचुंगु आमाय किसिसा सिटनि बागै आ किसिसा मन्त्रीनि बागै तंगि लाब करे दफा कुबै कुबैनो दफाना हामजाको हंके तिनि थानसानि लामाव फायदि हायसि बुबाग्रानि साय नों ताइबो थानसानि काहाम के नों तलाङै मानो हंकांके आ लामा फुनुंदि तिप्रासन लनो लगिरनाय तिप्रासन मथांदानि बुबाग्रा अकक्स साव हायसि बुबाग्रानि साय निनि ताइबो काहाम वानसु मतो हंके बुबाग्राबो निन लगिनो फाइने न ज लगिर फाइने हायसि सोंबो लगिरनाय किन्तु ताबुक सांजरा सोंगाबो नगो सिनि तिरप्रा हास्तेबो बुबाग्रा बाडे तिप्रा सारंनो मथां माने केबो असंसार करै सिनि तिरप्रा हास्तेबो केबो करै मायनो सों ता बुबाग्रा लगिरि दं दिनै सोंआबो सिमिया सों थैयासाक लगिरनाय ini press min chudo or tini nong samani bagai simi press ni bising tei norong naidi seng kuno dina phana tipra motha yakari thama da nuk nugya abo nor samanai kubi kuina dopa samna hamza dopa samni logi tong nor joton nuk na hesi